Udah karbai. Udah karai. Duna. Duna. Duna deh. Oh, wah, duna sini mana? Ini kita nang dami nasi muda kita. Hah? Nang dami nasi muda kita. Nggak ketan hafran ala pesan Ini anggo. masih kita nang mana sih itu nih. Suki takkan hati ya. Salah. Kau mau berketan nana yang hafran aku betai, tuh betai. Nama mi? Ini masih itu untuk itu mana sih nang. Dah siapa usir pada ketan lalu, mau berarti yang ketan lagi. Tunggu deh. Irlai, isi. Bantu apa nih? Sikos dong, alu dong, mau hidup dong kok. Lama. Dari paten. Đấy chứ xong kia của sản soda xong lại. Bây giờ là đây làm dớp lại vậy. Siêu khá nhiều nè. Đây này, ít ran bao nhiêu? Ít ran xin bao nhiêu? Ấy bữa lại để hagra prasrang ra rồi mình ăn đặc lây. Prasrang giúp nó sẽ nager vậy mình đau này okha hana này. Sai kian gisti ra pin giúp vậy. Jarla sẽ jadi vậy. Đây ya thangmen bisran ulu naya đặc lây hay. Jeng खुन्थिया गायहरनानै हायानो खोबफिनजोबनानै दङ दाउआबो मासे गोमाबाय आरोना लोगोफोरनि मासेल'सै ओमफ्राय एफा गिदिर देरखानायनो फुजायाव जानो नागिरलायदोंमोन जोंहा ओमफ्राय मासे गोमाबाय आरो सोर लांखो ना थांखो मिथिला मासेल'सै एरबाय सेन्देलानो मोजां गैयाहाय मारामथार गथ'फोरनिसो मोजां गैया nih dia langsung aja bisa jalan nih coba oh bisa oh laru baca apa bisa ambil Hap sendelannya macam barbar sibuk-sih. Ini. Roy, cing dong mana cing ini ya? Oh cing dong. Nih bicing lagi. Nih bisa ber. Iko. Sana ini. Nang lah. Udah lain nang kok. Oh, cina ini toh. Boy cina ini. Bosan naik lagi sih. Bicing mana nih? Mau mana? Nah, ada lagi nera. Ayo, maksudnya. Angge. Hah? Ini bagus sama apa model man? Bagus sama? Nah, bagus kan ya gitu. Cứ một chân đi chơi thì vậy. Gosla lain nak kita jangan, mami jangan, mami ni. Oh, yang kang cakap dong mendo kaya. Nih bener mak. Ini kan langsung. Mami kita nak.
बेखौ लाखांबाय आंहा ओमफ्राय बिथिंबो गिदिर गिदिर दंथारो बेगा nah Tadi asal mana? Maya मा जालायखो Gimana? Buy one get one free boleh. अबेनिया मोजां मोजां बुस्थुफोरानो गैया आरोना लोगोफोरजों बांद्राय लायासै जेबो बारा मोजां मोजां गैया नालाय मानोथो लानो होननानै ओमफ्राय मोजां गैयाब्लालाय मानोथो लानो नङा होमबा फैसा लस जायोना बेखायनो लायासै आरोना जोङो मोजां मोजां ओमफ्राय केन्द्राया गोजौआव मायबा बुस्थु थाबोदों आरोना मायबा मोनबावनांगौ नामा ओमफ्राय बेखौनो लायनो थांदों आरोना जों दा मा मोजां जों नेदों आरोना नै लंपेन्टआ मोजां मोजांथार लांफैदो सिख्लाफोर आदा लंपेन्टआ मोजांथार ना मामि मोजां गैया मोजां बै मोजां नैबे गोसोमाबो हंखि मा हंखि बेलाय आयौ फुजायावखौ गाननानै बेरायनांगौरा नै जांला जांथाब Pindah lagi. Ini pindah. नों गाननो रोङालै मा दानो नै लोगोफोरा ओमफ्राय जोंना शपिं खालामनाया माला मोनालायखो पात्तायानो गैया आरोना जों मोनाबासो थांखादों नालाय ओमफ्राय सिङाव थाबाय खेल मोनलाय लाङासै आरोना नै मोनालायबाय बाजार जानाया जोंना मोनालायबाय माला मोनाखौ पात्ताखौनो मोनलाय लायासै हायदै खुलुमजोब्बाय मोनफैग्रोमोना नै जोंना आरामसे गेलेफैखाबाय दा गेलेफैबाय दा हा ओइ बेखौ जानाङा Ini dia nak siap. ओमफ्राय बिनि लोगोआ नैबे पेन ओमफ्राय गांसे बोरो नैबे गांसे Miu. ओमफ्राय नैबेखौ मासाव बबेबा थांबा गरम जाबा गानहोनो बारा लाबोबाय थायासै नैबे मामिनिसो Tiga buat satu. Tiga buat satu ya. केन्द्राया मा लाबोदों ओमफ्राय मेगि Tiga lagi tiga. बिना Tiga lagi. मा जाखो बिलाय दलै मारो Dusta, ama. Ini dusta. Ama. Boleh. Ayo. Siapa mau? बेगानो मोजां गैयाहाय नै फिसाजों बासिनोबो मोनलाय लाङा बेनि प्राइसआ 499 500 लाबाय ना थाइसेखौलाय हरदों मोनफिननो गावहासो लानो बे मामिनिसो नै आं बेखौ खिथाफिनसै आरामसे गस्लायानो मोजां गैयालै जोंनि बङाइगाव बिशालावसो देनजार मोजां कालारफुल गस्लायानो मोनसेबो मोजां गैया कालारबो मोजां गैया डिजाइनबो मोजां गैया मारामसो न'आव थांबासो बङाइगाव हाबबोना लाबोफानोसै आं बङाइगाव बिशालावसो आयै खनसे
पेनाबो नै बेखौनो मोजां मोनसोदो आरो बिदि नङालै आं गथ'फोरनि मेरला जि बायोना मबाइलाव कालारखौ आलदा नुबाय फुला लांदों ओमफ्राय बिदि नङा आरो न बेबो 299 थिनस'आनो लाबाय नै ओइ ओइ नों मिगि जायो गथायानो नांलाजोब्बाय हनै मिगि जायो ओइ गेब्लेथोलै बेगनि कालारखौनो माबागासिनो खनसे बानायनायनो र' मालाबानो साम' लानानै दोनफैदों गेन्द्रा मावजिया साम' लाबोदों नोङो साम' गिदिर गिदिरथार साम' आइबोनानै 50 ना सेरसेयाव 50 आयौ सेरसेयावनो 50 नो ओमफ्राय जोंथिं सेरसेयाव 30 थाखा ना 20 थाखाल'नो गिदिर गिदिर दाख्लैनाथ' रस बारा गोथाव नङामोन सायनायावनो जि खस्थ' मोनबाय आयौ माथो एफा फिसा फिसा आलुआलाय आलुजों खांख्रिखला पटल रां बेसे मेथाइया हाट एसे दे दौलाय आंनो गारबाय न गावल' जायो नुवाखै मा गाबो एसे रानहोगोन गावहाजों थुसोबाय नै थुसोबाय आयौ ना जों गोजासो थांदों ओइ सिख्लाखौ लोगो मोनहैदों गावनि सायाखौ खिमोनबाय बायो आरो दे मानबायलै मा दहाय बायदि आराम मानबायलाय दे ओरै ओइ मा मोनहैदों हायलाय दे ओइ गालेबदेब ओइ इदियो मा जागोन उरसिगोन गन्थं दाब्ले आरो दाब्ले जाबावगोन फिसा फिसा गोसोम गोसोम मायबा मायदिसो मोनो बियो बिमानासो मेगना नुस्लाबबावा नामा बेहासो सिगां नुग्रोयो गोलैगोना बै से मानि खिथु थिखांनाय बिलाय गैया जेबो नङा इफोर ओइ जानो नै मेथाइया नै मेथाइया नै इलाय आथुर जालायो गाहासो शाला खनसेनो मोनस'बा दासोबो हरखाबाय मोनस'बा गोलाव जाबाय बियो देहामोन दे जाला फुग्लुगोन बेखौ जालाबाय ओरैबो जाजोब्बाय मा जाखो मानो फैखो नै मालाबानो थाम्फै हरलायबाय आखायाबो दासो संना खांबायहाय बे थाम्फैया हरबाय आबै ओरैनो बिथिनाय आरो मिनि खाथि हरबाय नांबाय थादोंनो हायासै आं बयबो खाथि बिलायाव आंला जे हरदो आसोल मा खालामो बे जाला नुवाखै गुसुं फैखायो फै ओरै फै आबैजों थां आबै होनदोलाय दे आबै होनलाय आथिङा दे आबैजों थां आबै होन दे आबै होनलाय बुरै जाबाबो दाना जाबाय थालायबावग्रा बियो ना माने दा नङाबा दा आरो दे नों जाबाय खोनादों हेपि बार्थडे बावथारलाय हेपि बार्थडे जानोसै ना गोथाव आं दोनबाय नाव गासै बावनानै गासिबो मानो बावनो आं केक लाबोगोन ना जादों बिमानिया माने बिनिबो लाबोगोन गोदोरबो लाबोगोन आं लाबोगोन केकखौ नोंसोर बेलेगखौ प्रग्राम खालाम हेपि बार्थडे फैसिना बायाव ना हेपि बार्थडे खांग्रांगोन दै खांग्रांगोन मा खालामबाय थालायखो ओरैबो सुरा नादों भाजाया नै आं नुवाखै गेन्द्रासो एवदों एरना होनांगौ माबा पटलजों आलुजों दै ओंखारलायदोंहाय
दै लुनो बिनियाखैलै आङो गेन्द्रा दैया रानबाय दहाय लोमदोंमोन एसेनो दैयानो गैथाराहाय लाबा होना साम'खौ दहाय आइया दाखोन गारनानै दोनखाजोब्बायनो गाबोन जालायगोन लोगोफोर साम' ओंख्रि बेलाव फैदोंमोनब्रा ओमफ्राय आं मबाइल लायाखैमोन बबाव थांखोथाय गिलु-बालु बेलाव फैलायलायनायसो जाबायहाय नैबेनिफ्रायनो बिरलांदोंलायनो दावलांदों बेलावा आं मबाइल लायाखैमोन मबाइलखौ दोनहैबायमोन आङो